जोंहा जिरिसना बिमाया मोनसे मैगं सायगासिनो दं आरोना आं नोंथांमोननो देखायनि बेखौ नोंथांमोना सिनायोना सिनाया नै मैगङा बेनो बे मैगङा जाहैबाय एख्लाबिर गोबाङानो सिनाय जानो हागौ होनबाबो नामफोरखौ बेलेग बेलेग बुंनो जानो हागौ आरोना खोमा बिबार बायदि मोनजायोना नै जोंहा अनला जानो थाखाय सागासिनो रेडि ना गोथां होयोबा साबसिन जायो आरोना दाउजोंबो गोथाव जायो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोंहा दिनै मारोन नादों आरो बेखौनो नायनो फैदों जों नायफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै जोंहानि मारोन नानाय आरो बिदिनो मालाबा मालाबा बानायना दोननाय फिसा फिसा भिडिअ दङ बेफोरखौनो आया माथो रानस्लाबबायसो खावसे भिडिअखौनो जोब्बाय माथो माजों जोब्बाय आरो दाबसे दंखौसो 3 बिगानि आधा बिगा मा होखोलै जानो मालिकफोरा जौ गिसि गोरान गैया नामा होजायोसो दायो जि टेक मोनबायना नायदो नायदो नै जोङो बार्थडे जानो थांगासिनो हिमानसि लाहानियाबो जिरिसना बिमा जिरिसना बिफा थांगासिनो बार्थडे जानो दे बार्थडेआ सोरनिमोनलाय हिमानसि हो मिथियायनि नामखौल' हा मिथियायनि नामखौल' अनख'नि बार्थडे आदा अनख'नि नों बावखा लाना रोजाबानो जाबाय जोंहा बरनदो मा लाबोदों होनदो ओमफ्राय नै जोङो भैरबकुन्दआवहाय फैदों बार्थडे जानो फैदों बाजै लाहानावहाय जोंहा माबानि नै बार्थडे गिफ्ट होबाय जिरसनिया बार्थडे बया नैबे आरोना बार्थडे बया बे बाजैनि फिसाला खै बोसोर जागोन दे अनखौ 8 बोसोर खिनाय ओमफ्राय दायो केक ओरै हानाय माने जाथ'वाखै जोंबो दासो मोनफायदों नालाय ओमफ्राय मेम'रि दोनथ' फिसा ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बेयो फोजों बसुमतारी बेयो अनख नार्जारी नों सानदों सोर गिदिर नों सानदों सोर गिदिर ओमफ्राय नै जाय दङ आरो हिमानसि जमा मेथाइआ गोलैबाय दं मोनसे थुदो दाना केक हाहैनोसै ना Cukup मोनाखैना Aba Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Uncle Happy birthday to you Jai Onkoni birthday ni Jai Onkoni birthday ni हानो हायाखैना आंखौ
मानदायबाय पाता गैला गाव गानदों ना मादों पाता गैया आथिं नायनानै हानाया जेन्स नङालै बारा नि हाब फिसा फिसा गैया आदैयानो होआखै आदैया होआखैना दे आइनो दौदो मामि दिबे सादै हामा आइनो दौलाय Ay, lại chứ con này. Nè. Rồi. Anh nữa đâu anh nữa. Đây anh độ. Jangan dibanjir jangan lagi. Jangan jangan. Đây đây thế nào nhá. Đã gần đấy. Ăn được rồi, ăn là này gần đấy, gần đấy. Bốn chồng mà đi lại thì vậy. Ra. Vô cái đồ. Cứ vào phòng anh lấy đứng nhỉ. Apa? Masa ke? Han leh. Masa ni apa? Han. Kek. Yeay. Getol nang getol. Mudan sampai kakak. Getol. Yeay. Thằng ấy sắp phải dậy thằng ấy. Chúng ta sắp phải dậy. Nih, sampai dia. Sẽ là kasih. Bây giờ mình sắp phải nãy cái kia. Deh, sini sini yang tha deh. Yang tha deh. Một không ra khả năng. Ôi chà, đây cho bạn đeo lên lại. Con này gì đấy? Ada gitu loh, coba nih. Nih, kayak mana nih? Nih, Bibo bilang oleh. Đây रायजोफोर बार्थडेनि ओंखाम जानोसै जोंहा अनखर राजानि बार्थडे औ दिनै मंगलबार नालाय ओंखायनो पनिर बानायदों आरो पनिर ओमफ्राय दालि ओंख्रि सबाय बिमा ओमफ्राय दाउदैयाबो निरामिसआवसो गोग्लैयो नालाय ओंखायनो जानाय जासिगोन आरो नै मानो खायद'नो ओरै Và nước dâu sắc thành gì? Bye. Thằng đó. Abi mana thằng đó. Đây, so. Mana sabe? Oh, birat gerlabai माथो. Oमफ्राय नै आङो दासिमबो दुकानाव दङ दिनै मोनाबाय 7:00 जानोसै दुकानावहाय आङो माल दोनफैदों आरोना मैया लानानै फैनाय नै आसार बानलुनि आसार जलफैनि आसार थाइजौनि आसार ओमफ्राय खानाय गगानायनि सेम्पु थाव कन्डिशनार सोरबा खानाय गगानायनि सेम्पुफोरखौ आब'आ हरना हरला होननानै मेसेन्जाराव सोंहरदों ओमफ्राय नै हरो दाबो हरो माने आं बारा एडभार्टाइज होथाराखै नालाय बिनिखायनो हरला खोमा सानदों खोमा आरो नोंथांमोना नांगौबा मोनगोन खानाय गगानायनि थाव सेम्पु कन्डिशनार ओमफ्राय नै बियो मोखां माननाय मोखांनि दागो इदिनो बोरैबा फिसा गोसोम जालाबाय नङा बेफोरनि क्रिम आरो मरिंगा क्रिम ओमफ्राय मोखां ड्राइनि थाखायबो बिराद मोजां बियो गुरै लाखियो मोखांखौ जोंहाथ' पुरा बेखौनो इउज खालामबाय थायो ओमफ्राय बे खानाय गगानायनि कन्डिशनार ओमफ्राय नै बियो फेस वाश मोखांनि माननाय मानायफोरनि थाखाय बिराद मोजां आरो बे फेस वाशआ बियो खावफैनि सेम्पु मैथ्रु फिथाइजों बानायनाय सोरहाबाफोर खावफै जादोंबा बेखौला साफा मोनगोन आरो ओमफ्राय कलगेटबो लाबोदों खुगा मोनामनाय हाथाइ सानाय हाथाइनि थै गनाय ब्रासबो दङ एखे ओमफ्रायो आयुहाय बहुत गेर दङ बक्सआव ओमफ्राय सिङाव गोदोजोबना दङ ओमफ्राय नै बियो आथिं गावनाय आखाइ गावनाय बेफोरनि क्रिम आरो बिराद मोजां रिजाल्ट दङ नाइसा फुड क्रिम बेखौ पुरा इउज खालामखाबाय थायो नालाय जोंहा ओमफ्राय नोंथांमोनाबो नांगौबा अर्डार खालामबा मोनगोन आरोना दाथ' गोजां बोथोराव बहुत मानसिनियानो आथिं आखाइ गावो आरो आलु हाबाला इदिफोराव रेगा गावसैना बेफोराव फोनना लानांगौ आरोना बिराद मोजां हामो बेजों मोनसेयावनो मोजां रिजाल्ट मोनो आरो ओमफ्राय
मा दंबावोमोनथाय गैला सिङाव थाजोब्बाय र' मोनसे बुस्थु दंबावो ओमफ्राय तुलसि पावारबो दङ नै तुलसि पावारखौ सिगाङाव लाबोआखैमोन दासो लाबोदो बिराद मोजां मोनो आं तुलसि पावारखौ सिगाङावहाय इउज खालामदोंमोन ओमफ्रायो एबार जोंबो लाबोबाय आरोना तुलसि पावारखौ नै तुलसि पावारखौ गगा मोननाय गुजुनाय जानाय गारामायाव बिजल बिजल मोननाय गारामा सानाय मानाय बिदिफोराव दै गुदुङावहाय द्रप द्रप होदो साबायदि लोंनानै होदो बिराद मोजां साफा मोनगोन आरोना ओमफ्राय आरो बिदिनो मायावबा मानलु मानलाफोरावबो जायो बियो थुलुंसिनि नालाय फोनना लाबाला मोजां मोनो आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरनोबाफोर नांगौब्लाथाय अर्डार खालामहरदो आंनाव आं सिगाङावबो बहुद एडभार्टाइज होखाबाय थानायखायनो है मालाय सिगांनिखौनो नायनानै लागोन लाग्राफोरा बिदि होननानै आं बारा एडभार्टाइज होआखै आरो डलारबो मोजां फायैनि थाखायनो आं बारा एडभार्टाइज होआखै ओमफ्रायो सिगाङाव लानायफोरा जायफोरा मोजां मोनदों बिथांमोनाथ' बिहरनाया डाबल जाबाय ओमफ्राय सोरबा बिदिनो गोरोबनाय थायो नालाय सोरनाबा मोजां मोनाखैबा नोंथांमोनाबो लाबाय था ट्राइ खालामबाय था माने खनसेफोरावनो जानो नागिरा ना खानाय गनाय माने गगानाय मानायफोरा सोरनाबा बथलसेजोंनो जायो गोरोबनाया गोरोबनाय ओमफ्राय आरो सोरनाबा बथलनै बथलथाम बेफोरबायदि नांगौ जायो आरो बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय आरो बिदिनोसै न' लोगोफोर सासे मानसिनि देहायाव माबा मोनसे बेराम जायोबा बिदिनो गोबां डक्टराव जा लगायनांगौ जायो बिदिनो आरो बे माबाफोरानो प्रडाक्टफोराबो बबेबा मोनसेजों गोरोबाबा बबेबा मोनसेजों गोरोबो आरो मालाबा लासैनो खामानि होयो बेफोरबायदि आरोना ओमफ्राय नै बिराद गेर दखानाव साजायना गालांसै आरोना नै